Này लोगोफोर खुसियाजों दालि लागावबाय दङ दा खावलायनोसै आरो नैजों मोनखांबाय गाइसमोन बोखारनाय जों जाखावलायनोसै फुङावनो अनलाजों दाउ गाइस अनला आंनि बेस्ट फेभरेट जाखावलायनोसै लोगोफोर नै जों बिखुनजोमोन दं नै बिखुनजोमोन नै आरो जेरबावगोन नै लाबोखाबाय गाइसमोन फुङावनो लागावबाय आगायमोन सेरेब होफैबाय गाइस जोंनि खुसियाजों दालि गरम गरम गाइसमोन लागावबाय फुङावनो लागावनोसै गाइस एसे खुसियाजों मा बेटिया ओमफ्राय इयाव जाफाबायसो दं दे थामा दे डेन्जारलै बे लागावबाय दं गाइसमोन थोंजोंना रागायमोन